चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय जोंहा दिनै अरुणाचलाव बेरायनो फैदों इटानगर होननाय जायगायाव नोंथांमोना नायनो हागोन भिउफोरा बेयाव जोबोद मोजां मानोना ओरैबायदि फ्रेश जायगा नोंथाङा बेयाव फैनानै बोरै मोनदों बरिया एकदम मस्त आरोना नायनो हागोन नोंथांमोना भिउखौ हेभि माने गोजौनिफ्राय बहुद बरिया नुहुरो मानोना मानसिफोरा बेयाव फैयो गासिबो एन्जय खालामफैयो सोरबा सिख्लाफोर लानानै फैयो जुमायबो फैयो बियारबो लाबोयो नायनो हागोन नोंथांमोना भिउखौ नोंथांमोन जोङो दायो इटाफर्टनि नाजाराखौ नोंथांमोननो देखायगासिनो दं स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना जायगायाथ' बिराद बरिया आरोना गरम ना माने जायगायाथ' एकदम मस्तखा माने बेरायनो भिउफ्रा सिख्ला लानानैसो बेरायनो मोजां खिन्थु जोंफोरबायदि सिंगेलनि थाखाय गैया बिराद फुलखा माने जायगायाथ' ओरै फै ओरै ससे थांदो बिथिं लास आरोना नोंथांमोन र' नोंथां बेजों लास आरोना जायगाया जों बिथिं थांथ'वा नैबेयावबो नैबेयावबो जायगाया जों माने ओरैजाय नोंथांमोन नै अमित हिर' जों माने बिजों थांनानै जों ओंखारलांफिनसिगोन माने जों ओरैजाय बिथिं थांफिनला माने नोंथांमोना माखासे भिउफोरखौ नुजोबसिगोन माने मोजां लायासैना जों बेखौ जायगाया बरिया आरोना थान्दानो थानो नोंथांमोन जों दायो जोङो फैनायाव जायगाखौबो आन्दायदोंसोमोन माने गुगोल मेपाव नायबाय बबेथिंबा बिथिंबा सहैलाय मोनदों स' नोंथांमोन भिउखौ नुखादोंना नोंथांमोनाथ' नै बे नोंथांमोना बेरायनो फैनो हागोन बिराद बरिया नोंखौ सापर्ट खालामनो हो बिथाङा जोबोद खस्थ' खालामगासिनो भिडिअनि थाखाय गोजान जायगायाव बेरायनानै भिडिअ होनो नाजागासिनो बेसेबां हायो एसेबां सापर्ट खालाम नोंथांमोना बेसेबां मोजां भिडिअ फैनो माबा जागासिनो माने सुरु जागासिनो आरोना दासो स्टार्टिं ना नोंथांमोन बहुत बम भिडिअ नुगोन नोंथांनि चेनेलाव बिथांनि चेनेलाव बिथांनि चेनेल जायहा साबसक्राइब खालामनो लागै साबसक्राइब थाबैनो खालामना दोनदो आरो बेल आइकनखौबो टिं दालां फिसाबो दं नै जों गाखोलांसिगोन गाखोलांना माने जोङो लामाथिंजाय ओंखारलांसिगोन आरोना जायगायालाय बारा एसेबां गिदिर नङा आरो होमबाबो माने फ्रेस नुयो माने जायगाया मोजां आरो
जोङो दायो इटाफलनिफ्राय ओंखारलांसिगोन स' नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय